सहि होदों। थारमाने जि जि एग्रिमेन्ट जाबाय बेखौ आं नुबाय, आंनि मेगनावनो सहि खालामबाय होननानै साखि बिथाङा सहि होदों। आरो बेबायदि सहि होनायनि गेजेरजोंनो बिथाङा बे खामानिखौ मावदों जे बिथाङा 2003 मायथाइयाव सुक्ति खालामनानै जि बिटिसि होननाय दंफां गायदोंमोन बेखौ फुबाय। गावनो गायनाय बिफांखौ गावनो फुनानै गारबाय बिथाङा। आरो बिनि जायगायाव दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफाद, एनडिएफबि मोनब्रै फेक्सन आरो इउबिपिअ ज' जानानै जि सुक्ति खालामदों, बे सुक्ति खालामनायनि गेजेरजों बिटिआर होननाय मोनसे गोदान बिफां गायबाय, जाय बिफांनि सायाव जों जाति हिसाबै, ओनसोल हिसाबै थांनानै थानायनि सिमांखौ नुदों आरो बेजोंनो जों थांना थानांगोन। बिथाङा बे साननैसो बिटिआर जेबो गैया, बिटिआराव मा मा दंमोन बेखौ नुवालासिनो सहि होनांबाय होनना बुंदों। दा गावनोथ' देखायदों, गावसोथ' फरायनानै नायनो हायोमोन, फरायलासिनो मानो सहि होखो? बे जाम्बानि परिसय होआखै होनबा? गाव निजे कागजखौ नुदों, मा मा लिरदों बेखौ फरायनानै गावनि गोजोनथाव नङाबा आं सहि होआ होनना बुंनांगौमोन। दा नायालासेनो फरायलासेनो सहि होदोंबा बे गावनिसो गोरोन्थि, रावनिबो गोरोन्थि नङा। गावनि जाम्बानि परिसयखौ बिथाङा होदों। बिटिआराव जेबो गैया होननानैबो बुंदों बिथाङा। खिन्थु जों बुंदों हाग्रामा महिलारिया बिटिसिनि गादियाव थानानै 50 बोसोरहालागै सासन खालामबाबो जाय जाय बेसादखौ, जाय जाय मोनथायखौ जोंनो लाबोनो होफैनो हानाय नङामोन, 27 अक्ट'नि जि सुक्ति बिनि गेजेरजों जों सानसेयावनो लाना फैजोबनो हादों। जों आलादा रायजोनि थाखाय नांदोंमोन, रायजो राजाफोर नोंथांमोना गासैबो आलादा रायजोनि थाखाय नांदोंमोन, नाथाय जों आलादा रायजो मोनाखिसै। बेनिखायनो जोंहा एसे दुखु दं गोसोआव। आलादा रायजोनि मुङाव जों बड'लेण्डनि नामाव बेसेबां दुखु खस्थ' खालामबाय, राजा लामा होबथाबाय, रेलवे ब्लकेट खालामबाय, हांगार स्ट्राइक खालामबाय। रेलवे ब्लकेट खालामनो थाखाय जोंहा साब्रै साबासो बर'नि दैदेनगिरिफ्रा केसबो होजादों। बिथां बर'आबो, आंबो आरो सोरबा सोरबा बिदिनो 6 7जनसो फ्रा रेलवे डिपार्टमेन्टजों केसबो होजादों। जों केसावबो देरहाबाय आरो दिनै जोबथा जिथु दावहा बेहायबो देरहानायानो जाबाय। जोंनि जि बिटिआर बियो 6 सिडिउलनि आन्दारावनो जागोन, खिन्थु 6 सिडिउलनि आन्दारावबाबो बिटिसिआव जिखिनि पावार एन्ड फांसन दं बेनिखाय जों बांसिन पावार एन्ड फांसनखौ मोनदों। जोंनि गोहोआ बांदों, जोंनि एरियाबो बांगोन। मोनसे आलादा रायजोआव जिखिनि बेसाद थानांगौ बे गासैबो मोनथायफोरखौ, अनुस्थान प्रतिষ্ঠাनफोरखौ जों मोनबोबाय बे सुक्तिनि गेजेरजों। जोंनि एरिया बांगोन आरो एरिया बांहोनो थाखाय मोनसे कमिसन बावैनो दानाय जागोन आरो बेखौ इटिमধ্যे दानांसिगौमोन, खिन्थु जों सरकारजों रायलायनो खाबुखौनो मोनाखै, टाइमखौनो मोनाखै, टाइम होनो हायाखै। आरो नङाबा दाखालि बे कमिसनखौ दाखांनाय जासिगोन आरो बे कमिसनानो जों जिखिनि एरियाखौ नांगौ होननानै मेप, गामिनि लिस्ट बानायनो होबाय, बेखिनिखौ स्टाडि खालामगोन। स्टाडि खालामनानै बिथांमोना फाइनाल मोनसे रिपर्ट होगोन आरो बे रिपर्ट होबानो गभर्नरनिफ्राय मोनसे नटिस ओंखारगोन, एरिया बांगोन। आरो एरिया बांनाय लोगो लोगो जोंहा समस्थियाबो बांगोन। आथिखालाव जोंहा मात्र 46 समस्ति दं, 40 समस्ति, खिन्थु एरिया बांनाय लोगो लोगो जोंहा समस्तिया 60 जागोन। आरो 60 जायोबा 60निनो 38आ ट्राइबेलनि थाखाय रिजार्भ, 8टा 8 कनस्टिटुवेन्सिया नन ट्राइबेलनि थाखाय रिजार्भ, थारमाने जेनेरेल रिजार्भ, आरो 8 कनस्टिटुवेन्सिया बे अपेन, ट्राइबेलाबो नन ट्राइबेलाबो गेलेनो हानाय बायदि। गासै 54 समस्तियाव इलेक्सन जागोन आरो बाखि मोनद'आ नमिनेटेड मेम्बार, नमिनेट खालामना लाबोनाय जागोन मोनद' साद'खौ। दा बे साद'नि गेजेराव सानैया जाय जाति जनगस्थिया खुनुदिन इलेक्सनाव थान्दै दैथायहरनो हाया बेबायदि कमिउनिटिनिफ्राय लाबोनाय जागोन, बेलेग बेलेग कमिउनिटिनिफ्राय। सानैया आइजोफोरनिफ्राय। आरो बे आइजोआ गुबुन गुबुन कमिउनिटिनिफ्राय, गुबुन गुबुन हारि हारिसानिफ्राय लाबोनाय जागोन। आरो सानैया मुंदांखा देरहासार जानाय सुबुं, जेरै थुनलाइ आफाद, थुनलाइनि बिथिङाव जायफ्रा नेसनेल एवार्ड मोन्दों, खेला धुलायाव जायफ्रा नेसनेल एवार्ड मोनो, साइन्स बायदिसिना जायफ्रा नेसनेल एवार्ड मोननाय, हारिमु बायदि जायफ्रा नेसनेल एवार्ड मोननाय, बे गासैबो रोखोमनि नेसनेल एवार्ड मोननाय मानसिफोरनिफ्राय सानै लाबोनाय जागोन। आरो बेबो मोनसे कमिउनिटिनिफ्राय नङा, गुबुन गुबुन कमिउनिटिनिफ्राय। बेबायदि मोनसे टार्माव सानै सानै लाबोनाय जागोन। बेनिखायनो जोंहा समस्या बांगोन आरो समस्या बांनाय लोगो लोगो डिस्ट्रिक्टबो रिअर्गेनाइज जागोन। जोंहा दा मोनब्रैल'सो डिस्ट्रिक्ट बिटिसिआव, खिन्थु जों बिटिआरआव हयथ' आठथा जिल्लाबो जानो हागौ बा नौथा जिल्लाबो जानो हागौ। नौथा जिल्ला जानाय लोगो लोगो जा डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टार बांगोन, साब डिभिजनेल हेडक्वार्टार बांगोन। आरो अब्ला साखरि बाखरिनि पस्ट खालि जागोन। जोंनि गोबां बर' लोगोसे नन बर' जायफ्रा बेयाव दङ, बर'लेण्ड जायफोर जाथि जनगस्ति, बिथांमोननि एडुकेटेड यां सेक्सनफ्रा गासिबो साखरि बाख्रि मोननायनि मोनसे लामा गेवगोन। बेनिखायनो बे सुक्तिया जोंखौ थांनानै थानो थाखाय रांखान्थिनि बिथिङाव, लोगोसे राजखान्थिनि बिथिङाव जोङो थांनानै थानायनि खाबु होनायजों लोगोसे जों गावनि रोखा सिनायथिखौ फोथांना लाखिनायनि खाबुबो होबाय। बेनिफ्राय जोंनि ओनसोलखौ जौगानो थाखाय, स्पेसियेलि जोंनि जाथि, जोंनि समाजा जौगायो एडुकेसननि सायाव बिथा खालामनानै, सोलोंथाइनि सायाव बिथा खालामनानै। आरो बेबायदि सोलोंथाइ जाहाथे, सोलोंथाइनि बिथिङाव जाहाथे जों जौगानो हायो, बेनिखायनो दिनै बे सुक्तिनि गेजेरजों गोबां इनस्टिटिउसन जों मोनदों। बिनि भितराव जोंहा मोनब्रै इउनिभारसिटि फैगोन गोदानै। जि गोदान इउनिभारसिटि, गासिबो सेन्ट्रेलि फान्डेड सेन्ट्रेल इउनिभारसिटि, थारमाने सेन्ट्रेल इउनिभारसिटि, जेरावहाय जों बिटिसि सरकारनिफ्राय बा बिटिआर सरकारनिफ्राय गंसे गरसेबो थाखा बाहायनो गोनां जानाय नङा। बे गासैबो सेन्ट्रेलि फान्डेड। जोंहा मोनसे एनआइटि, नेसनेल इनस्टिटिउट अफ technology होननाय मोनसे इन्जिनियारिं कलेज, अल इण्डिया लेभेलनि मोनसे टेक्न'लजि इन्जिनियारिं कलेज फैगोन आरो बे उदालगुरि जिल्लायावनो जागोन, उदालगुरियावनो। बुंनो थाङोब्ला बे सुक्तिनिफ्राय उदालगुरि जिल्लाया बांसिन लाब जादों गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय। जोंहा उदालगुरि जागोन एनआइटि, ट्राइबेल इउनिभारसिटि, नेसनेल stadium, बेनिफ्राय अर्गेनिक इउनिभारसिटि। आरो नोंथांमोननि खाथिनि बे भेरगावआव जा खेराइनि रिसार्च खालामग्रा बायदि मोनसे सेन्टार, मोनसे माल्टिपारपस बायदि मोनसे प्रजेक्ट, मोनसे अनुस्थान जागोन। बर'फोरनि खेराइनि सोमोन्दै रिसार्च खालामनाय, प्रिजार्भ खालामनाय, बेखौ गुबुन गुबुन देशफ्राव प्रसार खालामनाय, बेबायदि सुबिदानि थाखाय बेबायदि मोनसे खेराइ सेन्टार जागोन, खेराइसालि, बे नोंथांमोननि खाथिनि भेरगावआवनो जागोन। बेनि अनगायैबो जों पलिटेकनिक हरिसिङायाव प्रप'ज खालामदों। हरिसिङायाव मोनसे पलिटेकनिक इनस्टिटिउट जागोन। दा बेबायदि हिसाबै उदालगुरियानो बांसिन सुबिदा जादों। उदालगुरि जिल्ला हिसाबै जोंहा लाब जादों। जियानो दा जादों, अबयसे बै इउनिभारसिटि बा नेसनेल स्टेडियाम, बेफोरो खालि उदालगुरिनि मानसियाल' बाहायनो मोनगोन, बेबायदि नङा। जे एनआइटिआव अल इण्डिया लेभेलाव सिलेकसन जायो। सिलेक्टेड जा जिखुनु केरेलानिफ्राय फैनो हागौ, इउपिनिफ्राय फैनो हागौ, माबानिफ्राय, हारियानानिफ्राय फैनो हागौ, जम्मु काश्मीरनिफ्राय फैनो हागौ, बिदि फरायफैगोन। खिन्थु जोंनि जायगायाव जोंनि लकेल मानसिफ्रा बेखौ बिजनेस खालामनानै थांना थानायनि मोनसे लामा मोनगोन। मोनसे फुल फ्लेजेड स्टेटआवबो बेखिनि फेसिलिटि गैया। दिनै बिटिआरआ जिखिनि सुबिदाफोरखौ, जिखिनि मोनथायखौ मोनदों, जों जाति हारि मानसि समाज दावगानो थाखाय जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार नांगौ, बे गासै इनफ्रास्ट्राक्चारखिनिखौ जों बे सुक्तिनि गेजेरजों मोनबाय। दिनै अरुणाचलाव नोंथांमोना नोजोर होबा नुगोन, इउनिभारसिटि गंसेल'सो दं, मेघालयआवबो गंसेल' दं, नागालेण्डआवबो गंसेल' दं, मणिपुरावबो गंसेल' इउनिभारसिटि दं, त्रिपुरायावबो गंसेल' इउनिभारसिटि दं। खिन्थु जोंहा फुल फ्लेजेड स्टेट नङा, मोनसे सिक्स सिडिउल एडमिनिस्ट्रेटिभ सेटआप बिटिआर, खिन्थु जोंहा गंबा इउनिभारसिटि। मेडिकेल कलेजाव गंनै जासिगोन इतिमধ্যे, क'क्राझाराव गंसे दं। इन्जिनियारिं कलेजाबो इतिमध्येक'क्राझाराव गंसे दं आरो एनआइटिजों जोंहा गंनै जासिगोन, गंनै इउनिभारसिटि। आरो ओमफ्राय दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा दाखालि प्राइम मिनिस्टार फैनाय समाव माबादों, बुंदों, रिपर्ट होदों जे बिटिसिया बे खै बोसोराव उदालगुरि इन्जिनियारिं कलेज गायसनबाय, बाक्सायाव। एग्रिकालसार कलेज गायसनबाय होनना रिपर्ट होदों, खिन्थु उदालगुरि कलेजआ इन्जिनियारिं होननाय कलेज गैया। बाक्सायावबो एग्रिकालसार कलेज गैया दासिमहालागै, जोंथ' नुनो मोनाखै। बबेखौ बिथा खालामना बिथाङा रिपर्ट होखोथाय बिथाङासो मिथिसिगौ। जों खिन्थु जि सुक्ति खालामदों बेखौ इमप्लिमेन्ट खालामगोन। सुक्ति जि दं बेखौ इमप्लिमेन्ट खालामगोन आरो बे इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय नोंथांमोनाबो जोंजों गसंफानांगोन। बेनिखायनो बे सुक्तिया जोंनि थाखाय जोबोद रंजाथाव आरो दावगानायनि लामा बेखेवनाय बायदि मोनसे सुक्ति। आरो बे सुक्तिखौ जों जेसेबां हागौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायदों आरो नोंथांमोना जोंजों गसंफानो खानांगोन आरो नोंथांमोना जोंजों गसंफायोबा बे सुक्तिनि गासैबो दफाफोरखौ क्ल'जफोरखौ जों मोजाङैनो मावफुंनो हागोन। आरो बे मावफुंनाय हायोबासो जों बे सुक्तिखौ साक्सेस जाबाय होनना बुंनो हागोन। नङाबा सुक्तिया लेखायाव लिरनाय थानो हागौ, लेखा बिलाइयाव जे अमुक जागोन तमुक जागोन होननानै, बेखौ मावफुङाबा बे लेखा बिलाइयाव थायोबा जोंहा जेबो लाब जाया। दा जों बेखौ मावफुंनांगोन आरो मावफुंनो थाखाय नोंथांमोना गासैबो बिबान लानांगोन। आं गोबां बाथ्रा बुंनो सानाखिसै, बाखि खोथाफोरखौ जा बिथां प्रमद बर' आरो बिथां दिपेन बर' बिथांमोना बुंसिगोन। दिनै नोंथांमोनखौ बे समाव जों हाबा दाहा नाजानानै जि सुक्ति खालामबाय, बे सुक्तिनि क्रेडिटखौ आं नोंथांमोनखौसो होनो सानदों। बे सुक्तिया जे जाफुंबाय, बे साक्सेसनि थाखाय नोंथांमोनखौ साबायखर बावदों। खारन नोंथांमोना जोंजों सोमावसारग्राफोरजों गसंफानायखाय, थाफानायखाय, मदद खालामनायखायसो बेखौ सरकारा गनायदों। खिन्थु जों नाजाबाबो, जे आबसुनि मावथिफ्रानो जा, आबसुनि बिबानगिरियानो जा, एनडिपिनि बिबानगिरिफ्रानो जा, जों गोजा जेसेबां होस्रिखावबाबो, जेसेबां नाजाबाबो बे खुनु दिन साक्सेस जानाय नङामोन, सरकारा गनायनाय नङामोन। खिन्थु दुलाराय रायजो राजाफ्रा दं दिनै, बेनिखायनो बे जोंनि दाबिफोरखौ, जोंनि मोनथाय हास्थायनायफोरखौ दिनै भारत सरकारा खोनासंनानै जोंजों सुक्ति खालामदों। आरो बेखौ बे गासैबो सुक्तिनि थाखाय, बे गासैबो देरहासार जानायनि थाखाय बर' रायजो राजाफोरजों लोगोसे बड'लेण्ड ओनसोलाव जेसेबां जाथि जनगस्थिफोर दं, जायफ्रा जोंखौ बिहाइन्ड the screen आन्दोआव थानानै जों मदद आरो हेफाजाब खालामदों, बिथांमोन गासैखौबो साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थोंसै।